खुलुमबाय बे समाव आं दंफैयो प्राइम 24 हेडलाइन्सआ बिटिआरनि सिङाव थानाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट बा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बैग्रिगुरि जिहेतु बैग्रिगुरि ब्रह्म मन्दिर दिनैनि दिनाव ब्रह्म मन्दिर मोनसे ब्रह्म मन्दिर बेखेवनाय हाबाफारि थारैनो बेयो मुलुगाव बा बुहुमाव मोनसे गोजोनथाव दिन होननानै जों गनायना लानांगोन मानोना दिनै थानसालि जाय थानसालिनि गेजेरजों जोङो जिउ गावनि देहा मोदोम गोजोन खालामनो हायो थारै बे थानसालियाव हाबनानै जों गावनि देहा मोदोम जिउखौ गोजोन होनो हायो दिनै बे दिना दिनै बुहुमनि बा मुलुगनि गोजोनथाव दिन हिसाबै जोङो बुंनांगोन थारैनो बे समाव आङो बे ब्रह्म मन्दिर बेखेवनाय हाबाफारिनि सायाव नोंथांमोननो फारि फारि दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों थारैनो नैबे नुहुरनाय ब्रह्म मन्दिरखौ दिनै बे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बैग्रिगुरि गामिनि जिहेतु ब्रह्म मन्दिर बे बैग्रिगुरि गामियाव ब्रह्म मन्दिर धेमाजि उदालगुरि जिल्लानि जिहेतु ब्रह्म मन्दिरखौ दिनै बेखेवबाय थारैनो बे समाव जोङो बे बिजोंनि गेजेरजों नोंथांमोननो बे बेखेवनायनि सायाव जोङो दिन्थिफुंनो आखायाव लादों थारैनो फारि फारि दिन्थिफुंनांगोन बेयाव रोजा रोजा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैनानै दिनै बे मन्दिरखौ लुफुंनो हानायाव जोबोद गोजोननाय लानो हादों बिथांमोना आरो जोबोद गोजोननाय मोन्दों थारैनो बिथांमोननि जिहेतु साफ्रोमबो बे उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफोरनि मोखां मोखां जों मिनि रंजानायखौ जों नुनो मोन्दों थारैनो रोजा रोजा सुबुङा फैनानै बेयाव जे बे मन्दिर बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों बे समाव जोङो मन्दिर बेखेवनाय बे मन्दिर सिङाव हाबनानै जिहेतु माखासे नुथायफोरखौ नायनो सानदों थारैनो केमेरा पार्सन जोंब्लाव ब्रह्म बाबाखौ दिन्थिफुंनो थाखाय आखायाव खावलायबाय थारैनो जों मन्दिरनि सिङाव जों हाबनानै माखासे बे मन्दिरनि जिहेतु नुनाय बे मन्दिरनि जिहेतु महर बे मन्दिरनि मोनफ्रोमबो महरखौ जोङो दिन्थिफुंनो आखायाव लादों थारैनो बे समाव बे मन्दिरा ओरैबायदि जोबोद समायना नुहुरदों थारैनो बे समाव केमेरा पार्सन जोंब्लाव ब्रह्म बाबाखौ मन्दिरखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय जोंब्लाव ब्रह्म बिथांखौ मन्दिरखौ गोजाननिफ्राय माखासे दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय थारैनो जों बे मन्दिर सिङाव हाबलांगोन थारैनो बे उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफोरनि नाजानायाव बेसेबांबा गिदिर ब्रह्म मन्दिरजों बा ब्रह्म मन्दिर दिनै लुफुंनो हानानै बिथांमोना जोबोद गोजोननाय आरो खुसिखौ जों नुनो मोन्दों थारैनो बे समाव बिथांमोननि जिथु रायजो राजाफोरनि खुसिजों साग्लोबनाय दिनैनि बे साग्लोबनाय समाव रोजा रोजा सुबुंफोरनि माखासे बाहागो लाफैनाय आरो बे बाहागो लाफैनाय समाव गोबां रायजो राजाफोरनि मोखाङाव जों नुनो मोन्दों रंजानाय आरो खुसि थारैनो बे समाव बिथांमोननि रंजानाय खुसिनि गेजेरजों जोङो मिथिनो मोन्दों बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो बे ब्रह्म मन्दिरखौ लुफुंनो थाखाय नाजाबोबाय थादोंमोन दिनै बिथांमोननि सिमां जाय सिमाङा दिनै जाफुंदों बे आरो मुलुगनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब जे जाय मन्दिराव जोङो हाबोब्ला गावनि जिउ आत्माफोरखौ जों गोजोन लानो हायो जाय जायगायाव थारैनो बे जायगाया दिनै मुलुगनि मोजांनि थाखाय बा मानसि जाथिनि सुबुंनि थाखाय जे गोजोनथाव होननानै सानना लानांगोन दिनै मन्दिर एबा मस्जिदा रावनिबो सासे बेक्तिगत नङा बेखायनो जाय मन्दिरखौ लुफुंनो हादों बे बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनांगोन मानोना बे मन्दिरा समाजनि थाखाय आरो सासे सोरबा जाथि एबा धोरोम मोनसेनि थाखायल' नङा थारैनो बे मन्दिराव जों हाबलांनो नाजानि जे मन्दिरनि माखासे महरफोरखौ जों दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों थारैनो बे मन्दिर सिङाव जोङो बिथांमोना बे मन्दिरखौ लुनायाव बेसेबां बोसोर जाखो आरो बेसेबां बोसोरनि उनाव बिथांमोना लुफुंनो हाखो दा बिथांमोननि साननाया बेसेबां बोसोरनि उनाव जाफुंखो बिनि सायाव जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों थारैनो जोङो हाबलांनो नाजानि बे जाबाय ब्रह्म मन्दिर ब्रह्म धोरोमारि ब्रह्म सिबियारि बिथांमोननि जिहेतु जयगालय माने जाय ब्रह्म धोरोमाव जयग'नि गेजेरजों सिबियो बा जयग'नि गेजेरजों सिबिनाय जायो बे ब्रह्म मन्दिरा दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव बिथांमोना लुफुंनो हानायनि थारै जोबोद गोजोननाय लादों बेखौ जों नुनो मोन्दों थारैनो बे ब्रह्म मन्दिरा गोबाव समनिफ्राय नांथाबनाय होननानै जों मिथिना मोन्दों थारैनो बे ब्रह्म मन्दिरखौ लुफुंनो हानायाव जाय बिथाङा गिबिनिफ्राय जोबजासिम नांथाबदोंमोन बे बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिना लानो सानगोन दे बे बेसेबांबा समायना ब्रह्म मन्दिर लुनायाव बेसेबां सम नांनाय आरो बिथांमोना माबायदि नाजानायनि गेजेरजों बे ब्रह्म मन्दिरखौ जाफुंसार होनो हादों थारैनो बे समाव जोङो बे मन्दिरनि जाय दैदेनगिरि बिथांनिफ्राय जोङो मिथिनो नाजागोन जाय बिथाङा बेयाव गिबिनिफ्राय जेब्लानिफ्राय गायसनजेनदोंमोन अब्लानिफ्राय नांथाबनाय सुबुङा जोंनि साखाथियाव दं बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ गिबियै मिथिनो नाजागोन थारैनो प्राइम 24 हेडलाइन्सआव बिथांखौ आं बरायग्रोना लानाय जाबाय आरो बे समाव नोंथाङा जिहेतु दिनै उदालगुरि जिल्ला ब्रह्म मन्दिर बे लुफुं जेननायनिफ्राय दं होननानै खोनानो मोन्दों बेसे सनाव बे लुफुंनो थाखाय गायसनजेननायमोन बे मन्दिरखौ गिबियावनो आङो दा आफामोनखौ आंनि
गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय सिबिनाय बावबाय आरो लोगोसे फैबाय थानाय दा बांला बोसोर गोदान बेखौ बरायनायजों लोगोसे मुलुगाव परम ब्रह्म ज्योति स्वरूप जों सृष्टि खालामजानाय आथुमब्रै जिउ जिबि दा बिनि गोजोन थासारि आरो मुलुगाव गोजोन सान्थिखौ आङो आंनि गोसो गोरबोजों इसोरनि खाथियाव अर्थात पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनि खाथियाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय जा हक दा आंहा इसिबां सनखौ दा गोसोआव गैया दा दङ आङो बे प्रथमनिफ्रायनो दा बे समाव आङो बबे सनाव गायसनजेननाय बे गायसनजेननाय समा दा बर्थमान गोसोआव गैया आफामोन ओरैनो बेसेसो बोसोर दा सिगांनि बेखौ जोङो 2000 बेसेबां मोनबाय खोनानो मोननाय बायदिबा 2004 निफ्राय गिबि गायसनजेननाय दा बै समनि खोथाखौ हमनानै लाहरोब्ला जिथियानाखि जों बा आंबो बे जिल्ला जयगालयखौ गायसननो थाखाय जोङो बै समावनो थांखि लाखादोंमोन आरो बे हिसाबैनो जोङो नैबे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि जिथुनिखि गाहाय मावखुलि बैग्रिगुरि बेवहाय सिद्धान्तखौ लाखानाय जादोंमोन आरो बे खामानिखौ जाफुंसार होनो थाखायनो जोङो बै समाव जोङो मोनसे बेसेबांबा गिदिर लटारि जोङो बेयाव होनाय जादों दा जोङो बे लटारिखौ होनायाव आंबो सासे बेसे बोसोर नांनाय दा बेखौनो दा बे हिसाबनिफ्राय जोङो बेवहाय जोङो लटारिखौ फाननायनि गेजेरजों जा मुलाम्फा मोनदों बिनि बोसोरसे बा बोसोरथामनि उनाव जोङो नैबे गाहाय माने हाबाफारिखौ मावजेननाय जादों आरो दा बेवहाय जोङो कनस्ट्राक्सन हिसाबै जा आफादगिरि हिसाबै जा बिनुधर ब्रह्म आरो नेहाथारि हिसाबै जा अनिल बसुमतारी बे आफा आरो बेजों लोगोसे जोङो कालेक्टर हिसाबै आरो जोंबो संसदनि जानानै बेवहाय गोबाङै नांथाबना थादों दा बे समाव जोंहा आफादगिरि हिसाबै जिल्लानि आफादगिरि हिसाबै जा मबेल नार्जारी दंमोन आरो बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि हिसाबै जाहा बै आं खावलायबाय मामोन जा बायनगावनि बै माबाया मा नामलै बाबा आं खावलाय बेयाव बेसेसो बोसोर नांखो दा बे समनिफ्राय दयाल बसुमतारी आफा बे नेहाथारिमोन दा बिसिनि समावनो बेखौ जोङो नैबे फाउन्डेसन बे माबाखौ जोङो मावनाय जादों आरो दा बे मावै मावनानै बेसेबांबा बोसोर खमसे खम 6 बोसोरसो द्रप जादों थाथ'दों 6 बोसोरनि उनाव जिथियानोखि मथिराम ब्रह्म आफाया जोंनि उदालगुरि आनसलिकनि गाहाय आफादगिरिमोन दा बियो थामसोबनाय लोगो लोगोनो जोङो मोनसे सिद्धान्त लानानै जोङो बेखौ जिल्लायाव दैथायहरनोसै आफादगिरि हिसाबै आरो आंबो आफामोनजों लोगोआव थाफानानै जोङो आफाया जुदि जिल्लानि आफादगिरि जायोब्ला जोंनि प्रथम मावजेननायानो जाबाय नैबे जिल्लानि जिथुनाखि जयगालय बेखौ लुफुंनाय बे सेथि थांखि हिसाबै जों बेखौ लानाय जाथों आरो बेखौनो जों मावगोन बिनि उनावसो जों गुबुन थांखि लानानै जों मावफुंसारगोन होननानै जोङो बेयाव सिद्धान्त लानाय जादों दा बे हिसाबैनो दा आफामोननि आफादगिरि आरो नेहाथारि आरो रायजो राजानि अननायाव जोङो दा स्टार्ट खालामजेननाय लोगो लोगोनो जोङो हला हल 3 बोसोरनि उनाव 3 बोसोर जानो 12 दिन नांबावगौमोन बे 3 बोसोर 12 दिन जानायनि सिगाङावनो जोङो बे जोंनि जिथुनिखि प्रतिश्रुति लानाय बेखौ जोङो लुफुंनो हाबाय परम ब्रह्म ज्योति स्वरूपनि अननायाव आरो लोगोसे जायफोरनाखि आइ आफामोना दिनैनि नैबे गोथार ब्रह्मनि जयगालयखौ लुफुंनायाव दा मदद होबाय दा बे आइ आफामोननिसिमबो जोङो कन्स्ट्राक्सन कमिटि बा जिल्ला आफादनि जानानै रोजा साबायखर बावनाय थाहरबाय आरो बेखौ जिखुनु 3 बोसोरनि गेजेराव नांथाबनायावनो बे मन्दिरखौ लुफुंनो हानाय बायदि आरो सिगांनि समाव ओरैनो थांखि लाबाय थानाय जादोंमोन खिन्थु बे 3 बोसोराव नोंथांमोना बेसेबांबा समायना मन्दिरखौ लुफुंनो हादों गोजोननाय थाबाय बे समाव आरोबाव बिथांमोननि दैदेनगिरिनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिबावनो लागोन बिथाङा गिबिङैनो बुंबाय आरो बिथांनि
दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय आरो माखासे बाथ्रा मिथिगोन बे बेसेबांबा समायना ब्रह्म मन्दिर बे ब्रह्म मन्दिरनि माखासे सारिगिदिं जिहेथु नुथायफोरखौ जोङो दिन्थिफुंनो आखायाव लागोन केमेरा पार्सन जोंब्लाव ब्रह्म बिथांखौ मोजाङै दिन्थिफुंनो थाखाय गुरै खावलायबाय थारैनो बे ब्रह्म मन्दिरनि माखासे आकार महर बेसेबांबा जाय मन्दिराव जोङो हाबोब्ला गावनि गोसोखौनो बेसेबांबा गोजोन जों मायाव दं थारैनो बेबायदि मोनलायगोन बेबायदि नुथाय ओरैनो ब्रह्म धोरोमनि जिहेथु मन्दिरनि गेजेराव मा मोनसे सिबिसालि थायो बा सिबिथावना थायो थारैनो बे ब्रह्म मन्दिरनि जिहेथु नायथावना एबा नायनो गोनां जिहेथु नुथायानो जाहैबाय बे जयगालयानो गिबि ब्रह्म धोरोमनि नेमखान्थिनि गिबि मण्डप थारैनो बे मण्डपनि गेजेरजों बिथांमोना बननि गेजेरजों अरनि गेजेरजों गोबां मिलौना मोजां मुवाफोरखौ बिथांमोना बे जयग'नि गेजेरजों होयो बेनोमोन जोंनि ब्रह्म मन्दिर बा बेनोमोन दिनैनि जिहेथु ब्रह्म मन्दिर जिहेथु बेखेवनाय उदालगुरि जिल्ला ब्रह्म मन्दिर बेखेवनायनि गेजेरजों ब्रह्म धोरोमनि जिहेथु नेमखान्थि माखासे ब्रह्म मन्दिरनि सिङाव थानाय माखासे नुथायफोरखौ जोङो बे समाव नैबे भिडिअनि गेजेरजों जों दिन्थिफुंबाय थादों थारैनो बे समाव आङो ब्रह्म मन्दिरनि जिहेथु नुथाय बेखौ दिन्थिफुंबाय थारैनो आरो बे समाव बे ब्रह्म मन्दिर जिहेथु बेसेबांबा समायना ब्रह्म मन्दिर बे ब्रह्म मन्दिरखौ जोङो नैबे समाव दिन्थिफुंबाय थादों बे समायना ब्रह्म मन्दिरखौ दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बैग्रिगुरि गामिनि ब्रह्म मन्दिर बे बैग्रिगुरियाव ब्रह्म मन्दिर दङ थारैनो बे समाव बेखौ बेखेवदों बे बेखेवनाय हाबाफारियाव गोबां गेदेमा बिथांमोना बाहागो लाफैदों दिनैनि ब्रह्म मन्दिर बेखेवनायनि जिहेथु साखाथियाव बा थानाय सुबुंफोरनि सायाव जों माखासे बाथ्रा मिथिनानै लागोन बेयाव बे मादै बे समाव बे ब्रह्म मन्दिर बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनानै दिनै माबायदि मोनदों गोसोआव जों बहुद गोजोननाय मोनदों जिहेतु बे जों गामिनिबो आरो लोगोसे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जोंनो बेयाव गामिनि जानानै जयग' होनो मोनबाय थागोन नोङो गामिनिनोखा औ गामिनिनो जों गोसोआव मा मोनसे सानखांनाय मोनदों दिनैनि दिना बहुद गोजोननाय आरो रंजानायनि दिन जों बयबो गोसो गोथारै खुलुमनो फैदों बेयाव दिनै आरो लोगोसे जोंनि प्रग्रामाव जों मोजाङै मोजां प्रग्रामा जोबलांथोंसै बेखौ जों गोजोननाय थाबाय आरो बे समाव जों गोबां सुबुंनिफ्राय मिथिना लानो नाजागोन बेयाव गोबां सुबुं रोजा सुबुं थारमाने बेयाव समाव जोङो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोमनि जिहेतु सिबिसालि ब्रह्म मन्दिरखौ लुफुंनो हानायाव नोंथांनिफ्राय बेसेबां गोजोननाय दं आफादनि चेनेलनिसिम गोजोननाय थाबाय बुंनो थाङोबा बेवहाय जोंहा जोबथारनाय गोजोननाय दं होननानै बुंनो हायो मानोना बे मन्दिरखौ लुनानै दोननाया गोबाव बोसोर जाबायमोन नाथाय गेजेराव जोङो लुफुंजोबनो हायाखैमोन जोंनि समाव जोङो मोनसे 3 बोसोरारि बे मन्दिरखौ लुफुंनायनि जों मोनसे बिथांखि लादोंमोन आरो बे रोखोमैनो जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय गासैबो न'खरफोरनिफ्राय थोजासे जोङो रां मदद मोन्दोंमोन बेनि अनगायैबो जोङो दुलाराय आसामनि जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारि थानाय जिल्लाफोरनिफ्राय आफादनिफ्राय जोङो अनसुंथाइ मोननो हादोंमोन गुबुन धोरोमारि मानसिफोरनिफ्रायबो जोङो बे जिल्ला मन्दिरखौ लुफुंनायाव थोजासे मदद आरो हेफाजाब मोननो हादोंमोन दा जोंनि मोनसे जिल्ला वाइसनि मोनसे बे जग्यशालि एबा मन्दिरखौ लुफुंनो हानायाव आं जिल्ला आफादनि सासे मावथि जानानै नेहाथारि जानानै जोबोद गोजोननाय दं आरो बे समाव जिहेतु दिनै बे ब्रह्म मन्दिरखौ लुफुंनो हानायाव बे बेसेबांसो रांनि गोनांथि जानाय आरो नोंथांमोना सरकारनि माखासे अनसुंथाइफोर मोन्दोंमोन नामा बेवहाय जोङो एप्रक्सिमेट माबैसे बुंनो हागोन दा जिहेतु अडिट जायाखै मथा मथि बेयाव ओरैनो 75 बा 80 लाखसो जोङो बुंनो हायो बेनि गेजेराव एफा एनै मोनद्रायाखै नङा सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनदों बेनो जाबाय रमेनटेका सारनिफ्राय जोङो 4,50,000 मोनदों आरो लोगोसे सरन सारनिफ्राय जथेस्थ' मोनदों बेयावबो 5 लाखसो मोनबाय जोङो बेनिफ्राय रियन सारनिफ्रायबो एसे मोनदों बे रोखोमै आरो गुबुन माबानिफ्राय बिथिंनिफ्राय जों एसे एनै मोनदों DRDFफोरनिफ्राय बेनि अनगा जोङो गुबुन रोखोमै अनसुंथाइ मोननो हायाखै गोजोननाय थाबाय बे समाव माखासे बाथ्रा बुंथिनायनि थाखाय जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादगिरिनि
लेङाइ आफादगिरि जोङो सेन्ट्रेल ब्रह्मनि आफादगिरिनिफ्राय लाग्रोनोसै बे समाव जोङो माखासे बाथ्रा मिथिना लानि बे समाव प्राइम 24 हेडलाइन्सआव बरायग्रोना लानाय जाबाय बाबानिफ्राय माखासे बाथ्रा जों मिथिग्रोना लानि दिनैनि बे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम जोंमा ब्रह्म मन्दिर बेखेवनो हानानै ब्रह्म धोरोमा माबायदि मोनसे दावगानाय मोननो हादों गोसोआव मा साननो हादों गिबियावनो गोजोननाय थाबाय दोनलाय एसे ओंखारबोदों होनबा एसे गिबियावनो गोजोननाय थाबाय जोङो बे समाव बयनिबो गोसोआवबो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा जोङो मोनसे बहुद गोजौ मोनसे मन्दिर लुनायनि जिथु प्लान लानाय बे प्लान लानायाव जोङो साक्सेस जादों होननानै जों सानो आरो जोंनि धोरोमा गोजौनिफ्राय गोजौआव गोसारसिनथारदों होननानै जों हमनो हायो दिनैनि बेयाव फैनाय उदालगुरि जिल्लानि गासै मानसिफोरखौ नुयोबा सुबुंफोरखौ नुयोबा सिबियारिफोरखौ नुयोबा ओरैबायदि मोनसे जाखांनाय फैदों जे ब्रह्म धर्मआ बहुद गोदोनिफ्राय बहुदसिन माबायाव आवगायबाय आरो बे ब्रह्म मन्दिरजों बा ब्रह्म मन्दिराव माबाफोर जातिनि थांनो मोननाय फैनो मोननाय बा जाति भेदफोर दङ नामा बेयावथ' जोंनि धोरोमाव स्पेसियेलि ब्रह्म धर्मआव जाति भेदनि खुनु माबा गैया जाति भेद होननाय सान्थियानो गैया बेवहाय नों सोरबा हारसा बांगाल बर' नेपाल जि धोरोमाबो फैनो हागोन बाव धोरोम लानानै बेवहाय खुनु माने बादा गैया बेयाव गासैबो जातिनि मानसियानो फैनो हागोन गुबुन गुबुन धोरोमनि मानसियानो बाव फैनानै गावनि माबाखौ फुजा फाथ्रखौ खालामफैनो हागोन जयग'नि दारा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै बे समाव बेबायदि मन्दिरफोरखौ लुनो थाखाय मा थांखि लाबावदों जोंनि थांखियाथ' बेबायदिनो मोनफ्रोमबो जिल्ला आफादाव बेबायदि गिदिर गिदिर मन्दिरखौ लुथारनांगौ आरो बेजों लोगोसे सोलोंथाइसालि माखासे थाफानांगौ आरो बेवहाय आलासि सालि बेबो थानांगौ आलासि थाफैग्रा बेबायदि जोङो मोनसे प्लान लादों आरो बिदिनो लासै लासै जालांबाय थागोन होननानै जों आसा खालामदों बे फैबाय थानाय बोथोराव फैबाय थानाय बोसोराव हयथ' मोननैसो जिल्लाया जागायनो हागौ आरो नोंथांमोननि जे ब्रह्म मन्दिर लुफुंनायफ्राव सरकारनि अनसुंथाइजों लुयोना नोंथांमोननि जिहेतु धोरोमारि सुबुंफोरनिफ्रायनो खांनानै लुनाय जायो बेयावथ' सरकारि होननाय अनसुंथाइथ' फैफेरा खिन्थु सोरबा जेनेबा गाव बेक्तिगत जेरै जोंहा MLA दं सोरबा MP दं बे बेक्तिगत माबाजों होयो खिन्थु सरकारि बे मोनसे स्किमाव बेफोरबादिखौ लुफुंनाय जायाखै मोनदों सासे सानै सोरबा मिनिस्टार सोरबा माने मा होनो MLA सोरबा EM बेफोरबायदिनिफ्राय एफा एनै थाखा फैदों बाद बाखि रायजोआनो खांनाय रायजोनि श्रमदानजों खांनाय बे जेसेबां थाखा फैदों बेजों लुनाय जादों गोजोननाय थाबाय बे समाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय आफादगिरि अमेरेन्द्र ब्रह्म बिथांनिफ्राय जोङो जिहेतु धोरोमनि सायाव ब्रह्म धोरोमा मन्दिर लुफुंनायनि सायाव माखासे बाथ्रा मिथिबाय आरो बे समाव आङो माखासे बाथ्राखौ आरो मिथिनो नाजाबावगोन बेयाव उदालगुरि जिल्ला लेङाइ आफादगिरि बिथांनिफ्राय माखासे मिथिनानै लानि जे दिनैनि जिहेतु बे नोंथांमोननि जिहेतु उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय ब्रह्म सिबियासालिखौ दिनै लुफुंनो हानानै बा बेखेवनो मोननानै गोजोननाय मोनदों आरो लोगोसे बे हाबाफारियाव दिनै सोर गेदेमा बिथांमोना बाहागो लाफैनायमोन खुलुमबाय प्राइम टाइम्सनिसिम हामलायनाय थाबाय दा जों दिनै उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि मन्दिरखौ बेखेवनानै जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु जोङो दिनैसिम गोबां बोसोर जोङो नाजाबोदोंमोन नाथाय बेखौ जोङो थाम बोसोरनि गेजेराव जों बे मन्दिरखौ लुफुंनो हाबाय जों दिनै ओरैबायदि जोङो गौरब खालामदों जोङो जोंनि ब्रह्म सिबियारिल' नङा जोंनि उदालगुरि जिल्ला आरो गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्रायबो जोङो अनसुंथाइ मोननानै बिसोरनि दान मोननानै रायजोनि अननायजों बे मन्दिरखौ जोङो आबुङै जाफुंहोनो हाबाय आरो दिनैनि बे अक्ट'आव दिनै बेखेवनानै दिनै ओरैबायदि मोनसे जोङो गोसोआव गोजोनदों जे जों माबा मोनसे मावथावनो हायै मोनसे हाबाखौ जों मावफुंनाय बायदि जों मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बे मन्दिरखौ बेखेवनो थाखाय जोङो हांख्रायनाय बायदियै जोंनि BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा एबा चिफ
प्रमद बर' सार बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोनानै बे मन्दिरखौ बेखेवहोनो हादों आरो लोगोसे जोंनि गेजेराव डिपुटि चिफ गबिन्द्र बसुमतारी सारखौ मोननो हादों आरो बेजों लोगोसे बिटिआरनिनो EM रनेन्द्र नार्जारी बिथाङाबो बाव मोनफैनो हादों आरो जोंनि गेजेराव जोंनि धोरोम सिबियारिफोरनि दाब दाब जायगानि जिल्ला आफादनिफ्राय फैदों आरो जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जोंहा आफादगिरि अमरेन्द्र ब्रह्म फैदों आरो गुरुदेब कालिचरन ब्रह्म ट्रास्टनि नेहाथारि डक्टर अजित कुमार ब्रह्म बे आफायाबो नुजाथिफैनो हादों आरो बिनिफ्राय जों सेन्ट्रेल लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो आइजो आफादनि आफादगिरि नेहाथारि गासैबो जोंनि जेसेबां धोरोमारि गौथुमनि बिबानगिरि आरो सोद्रोमाफोर दङ बेवहाय रोजा रोजा आइमोन आफामोनहा बाहागो लाफैनानै बे हाबाफारिखौ जोंखौ मदद होदों बेवहाय जोंहा दिनै माने जों बुंस' हायै जों गोजोननाय मोन्दों आरो बेखौनो जोङो बे आफामोनहा जोंखौ मदद होफैनायाव जोंबो रोजा रोजा बिथांमोननो साबायखर बावदों गोजोननाय थाबाय बे समाव आङो नैबे जिहेथु मण्डप सानिफ्राय ओरैजाय रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनाय रायजो राजाफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय बेसेबांबा सुबुङा बे उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफ्रा दिनै बे ब्रह्म मन्दिरखौ लुफुंनो हानानै गोजोननायजों लोब लोब बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोन्दों बेसेबांबा रोजा रोजा सुबुङा बेयाव बाहागो लाफैदों आरो फुंनिफ्राय गोबां सुबुङा बाहागो लादोंमोन आरो किसुमान सुबुङा माखासे न' फारसे थांफिनबाय आरो बांसिनानो दाबो दङ